Fuska जादों लोगोफोर नै नाय रुमावनो बानायदो जोङो फुसकाखौ आरो नै दैया आलु होदो दुन्दिया होदो पियास होदो आरो थेंख्लेंखौ नांथारगौ आरो ना बेनि दै बानायनो थेंख्लें होदो गोमोनसो थेंख्लेंआबो आरो नै आलुआ बाथोनबासो मोजां जागौमोन नाथाय सानजौफुनि आग्लायनाय नै मटरबो दंलायो आलु जों सानैदो बेखिनिखौ जाजोबनो हागोन ना हायाबा लोगोफोर आलु जोब्बाय फुसका जानानै आलु गोसाथार जादों दैया बेलासिनि टाइम पास ओरैनो माथो नङा होमबा बेनिखायनो फुसकाखौ बानायनानै एसे माबादो फुसका जानाया जोंनिया बाथोनाव नै बिलाथि दंलायो गोथावथार जादों ओंखाम जानाया बारा टाइम जायाखैमोन थेवबो जाबाय आरोना जों बिदिनो जायो आरोना लोगोफोर गेजेर गेजेर गोसो जाबा बायखाना दोनफैयो पेकेटसे बेखौनो गेजेर गेजेर जायो जोङो माब्लाबा गोसो मोनबा बेलासे जाबाय आङो 20थासो बे माखासे जाजोबनो हानाय नंला